समायखौ नायदो गोमो फुरा गोमोखारो हे गुड मर्निंग गाइस नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बावहरनाय थाबाय हेपी दुर्गा पुजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो नै दा जोङो पुजा खुलुमनो थांनो ओंखारदों आरोना नै पुरा आं लाबोनाय दख'ना गोदाना बेखौ गानबाय आरो आङो लांगिननिफ्राय लाबोनायखौ ओमफ्राय पुरा रेडि जाजोबखांबाय आरोना ओमफ्राय आङो माने ब्लाउसखौ सिलायाखै आरोना नै बेलेगसो गानबाय आङो एक्सट्रामोन ओमफ्राय गोथां कालारनि दंमोन आरोना गानासै आं ओमफ्राय बेखौनो गानबाय आङो दा सब रेडि जाजोब्बाय दा जों थांनोसै दा मन्दिराव लोगो मोनबाय दं आरोना जोङो शिब दलावनो थांगोन आरो देबि दलाव खुलुमनो थाखाय बिदिब्ला नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै आंना बोरायाबो रेडि जाखांबाय आरो सानैजों रेडि जाखांबाय विश खालामदो हेपी दुर्गा पुजा बयनिसिमबो आंथ' दायनो विश खालामखांबाय ना ओमफ्राय नै दा जों थांनो ओंखारबाय रेडि जाबाय फार्स्ट टाइम आङो शिबसागराव माने बे मन्दिराव आङो दख'ना गानना थांसिगोन आरो नै गाइस जोंहा माने साना मुगु इ मोननैखौल' लादों आरोना बाखि बै शिबदल खाथियावनो फानजोबो ना बिबार आपेल सापेल इनिखौनो लानोसै आरो दा जेबो लायासै नै ओमफ्राय थोरसि गुबै मोनसे लादों आरोना नै जों दा थांबाय थानोसै गाइस सफैनायालाय सफैबायमोन खिन्थु ओरैबायदि मानसि आरोना शिबदलाव नुहुरगोन ना नुहुरा र' आं मोजाङै खोन्थानि बिराद मानसि खालाय आयौ जि भिरखा हानाय नङा इयाव बिराद हा हेल' ओरै नायलाय मामि आयो अब माबे लांसै नै 50 टाका नेকি लानोसै मोनसे So guys नै दा जोङो कल'नि सिङाव हाबबोबाय आरोना कल'नियाव होजोंहाय देबि दलाव माने बिराद भिरखाय थायासै नै दा जोङो कल'नियाव फैबाय खोन्थानि र' हेल' नै बेनो आरोना साफा खालामबाय दङ बे सिङाव हाबलांनोसै आरो मोजाङै नुहुराखै जानांगौ नै सानैया एक एखे खावाबा व्हाइट नो बारिया टेप আছে না Vexi agasnya oleh. Oh, artinya kenyawai.
नै जा एकदम सावनाय खावनाय तारमाने लुसि पुरि जागोन खोमा नै जा गासै लुसि पुरि बानायगासिनो दा 12:30 जागोन आरो ना गासै लुसि पुरि बे कलनि ओएनजीसी कलनि आन्डाराव आरो ना दामग्रा देग्राफ्रा जेरेना दंथ'यो आरो ना फुजा होगासिनो दासो बिबार माला माबा माबि लाबोजोबदों आरो मालाय अष्टमी नवमी फुजा स्टाइला बेलेग जायो नामा दा प्रसाद होगोन दाहाय 12:30 12:30 प्रसादाथ' मामा 12:30 गाइस दा नै जोङो कल'निनिफ्राय फैबाय आरो ना कल'निनिफ्राय फैनानै जोंनि खाथिनि नैबे दुर्गा मन्दिराव हाबलांनोसै होननानै फैबाय आरो बेवहाय एसे खुलुमनानै थांनोसै आरो ना समाधत्ते स्वधा नमस्ते ऐसा पुष्पांजलि भगवती दुर्गा देवी नमः काली कपालिनी दुर्गा शिवा समाधत्ते स्वधा नमस्ते ऐसा पुष्पांजलि भगवती दुर्गा देवी नमः गाइस नै दा जों खुलुमखांना फैबाय आरो ना गासिबो जों दा थांनो ओंखारबाय न'आव लोगो मोनबाय दं दा थांसै 2 hours later नै गाइस जोङो न'निफ्राय आख' फैफिनबाय आरो ना प्रसाद लांनो थाखाय दहायो प्रसाद होलांनाया खोन्थाखादोंमोन ना बेखौनो लांनो फैफिनदों आरो ओमफ्राय बेवहाय नै लुसि पुरि होदों नालाय बेखौबो एसे जाना थांनोसै आरो ना माइलाय या দিব जानोसै लाबोबाय
प्रसाद जोङो जानोसै ना मोजां-मोजांथार मा दं खोन्थालाय यो पनीर संनाय गाइखेरजों पुरी मटर सब्जी ओमफ्राय यो माबा सुजि घिजों संदों इखौ आच्छा ओमफ्राय चाटनि आसार नङा चाटनि इखौ पाइनापल चाटनि बिदिब्ला जों जाग्रोना लानोसै दहाय दख'ना गानना फैदोंमोन दा ड्रेसखौ चेन्ज खालामफैबाय आरो नै जाखांबाय जोंहा जाखांनानै दा जोङो प्रसाद दहाय होलांनाया बेखौ लायनो थांसै आरो गोजौआव ना बेबो जानाय लोंनाय सोलिगासिनो दायो गोजौआव लायनोसै जाखांनानैसो दासो नै लाबाय खालामनो हादों बियो खिन्थु बेयाव माने नाम लिरनो होयो आरो So guys, दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो गोदान भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय